खुलुमबाय आं दिनै जोबोद गोजोननाय मोनदों मानोना बिथांमोना दिनै टाउनाव मालाय हारिनि गेजेराव थानानैबाबो बिथांमोना जे दिनै बेबायदि बाथौ थानसालि लुनानै दिनै आंखौ लिंहरदों आं जोबोद गोजोननाय मोनदों जोबोद साबायखर बावनाय थाबाय आं बिथांमोनखौ आरो आं ओरैबायदि मोजां मोनदों माने आं गावखौनो बुंनो हाया बेबायदि नांदों आरो जोबोद गोजोननाय थाबाय बेनिसिम आं बेबायदि खामानि मावनो होननानै आं जेनेबा थान्दै दङ थान्दै मथे लानानै जिल्लाया जिबायदि दैथायन होयो बा जोंनि दुलाराय बाथौ गौतम जोंनि सेन्ट्रेला जिबायदि लादों आं बेबायदिनो दैथायलांगोन बा बिदिनो नाजागोन सानदों आं हयथ' आंनि मावनायाव बा आंनि साननाया जायाबाबो आं नाजागासिनो दङ आं जोबोद नाजागासिनो बेखौ मोजाङै सालायलांगोन होननानै आसा खालामदों आरो आं गासैबो खावलायगोन जाहाथे एसेबाबो बिगासेबाबो आधा बिगाबाबो बा खथासेबाबो बबेबा हा लानानै बेबायदिनो जुदि थानसालि लुयोबा आं जोबोद गोजोननाय मोनगोन आरो खावलायगोन आं बेबायदिनो गुबुन हारिया जुदि हायोबा जोंनि बर'आ मानो हाया जानो जोंनि थानसालि मानो हाया जानो बेखायनो आं बयबो जोंनि बियाबखौ खावलायगोन आरो खावलायगासिनो दङ आं जाहाथे बिगासेबाबो आधा बिगाबाबो बा खथासेबाबो हा लानानै जेने थेने सिजौखिनिखौ गायना लानो थाखाय आं गासैखौबो खावलायनाय थाबाय आरो गोजोननाय जों दा मा दाबि खालामनो दा जों गोजौनि दैथायनाय मथे जों नाजागासिनो दङ जों बै जायनोखि जोंनि दिनैसिमबो हानिनो किसुमान मियादि पाट्टा गैया बेबायदि जाना दङ जुदि हा मियादि थायोमोनबा दिनै जों सरकारजों नाजानानै दिनै बे जोंहा थानसालिनि थाखाय जों किसुमान मावनो आवगायलांनो हागोन नंदोंमोन नाथाय जोंहा किसुमान गामियाव दा एरियानो मियादि पाट्टायानो गैया जाहैदों हानि बेखायनो जों माने बारा ओरैनो हायाखै जिखिनि गामियाव दङ माने मियादि बिसोरखौ जों नाजागासिनो खावलायगासिनो जे सरकारनिफ्राय जों दाबिखौ खालामगासिनो आरो दा जोंहा जे गामिया थालांदों मियादि हा गैया बिथांमोनखौथ' आरो जों बुंनोबो हाला नालाय हाखौसो नागिरग्रोयो नालाय सरकारखौथ' आरो मा खावलायनो सरकाराथ' आरो जोंनो हाखौ होनो हाया जिखिनि जायनिखि हा दङ जायनिखि हा मोनदों बिथांमोनखौ जों खावलायगोन बिथांमोननिखौ जाहाथे थाबैनो सरकारा मियादि खालामना होनांगौ होननानै आं बेखौ आसा खालामदों आरो